हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना आं भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो। आं दिनै माइरं सालिनो नागिरदों। रेडि लाखाबाय नै संग्राय सान्द्रि माइरंआ बस्थासे दंबाय। बेखौ दाख्लै सालिदोंमोन बस्थासेखौ। दा माइरं सालिनो बिराद डिस्टार्ब खालामो बिसोरो, ओंखायनो आदार होग्रोबाय बिसोरनो। फिसाफ्रानो थैजोब्बाय नै बिमा माथामनिया बिसिमल'सै गोजानिलै। फावराजा नब' जाबाय बांद्राय बावगासिनो। मोजांखौ सालिनो रोङा, रायजायै रायजायैसो रोंदों आं। जोंना बिमायासो रायखायो। देनां हाबा जाहैबा बोरै सालिना जागोन होननानैसो रायखायो बिमाया। सोलोङैसो रोंलायासै, मोजां रोंगौ। सब खामानिखौनो सोलोंबासो रोङो नालाय, ओंखायनो सोलोंनांगौ आरो। सोलोङालासिनो थाबालाय रोङा होननानै थाबालाय बोरै रोंगोन ना लोगोफोर, ओंखायनो रोङिखौबो सोलोंनांगौ। माइ गाब दोनग्राखौ बावबायलां, गालांबोथो दे। नै बेयाव थास' बिथ'राइजों आलु हानानै दोनबाय। बिथिंजाय दै गोदौगासिनो, नै बेयाव होसनसै आरो थास' बिथ'राइखौ। थावजों सङा आं थास' बिथ'राइखौ, डाइरेक्ट दै गुदुं फुदुंनासो होयो। मायदि सङोथाय सोरबा सोरबा, आंथ' नै बिदिसो सङो आरो। बेयाव होसनसै बेखौ। आं दायो मैगंखौ होसननानै लानोसै लोगोफोरनो। सोरबा सोरबा थावजों सङोनो, आं थावजों संफेराखैनो थास' बिथ'राइखौ दाबो। बिदि संदों दै फुदुंनानैसो। दानो रेबगोन बियो, बुरजा बायदि नुबाबो। थास'आ गोरलैना दासो खिलिहांनाय, ओंखायनो रेबसिगोन बियो दसे दोनबानो। दसे खोबना होनोसै रेबनायनि।
रेबनोसै दसे ओमफ्राय रेबबाथाय बानलु होनोसै संख्रि होनोसै बायगन बिलाथिखौबो एसे होनोसै बारा नङा ओंख्रिया दसे रबगौ मानि आं ओंख्रियाव होनो ना बासिबाय नै मैया सारहैदोंमोन आरो जोंना बाबाया बेखौनो बासिनानै होफानोसै आं एसे मोजां रानाखै नै होनबाबो होनोसै ना गोरानजों साबसिन जायो ओंखायनो ना गोरानजों संसै आं नाथुरखौ जानो मोजां मोनो आं ओंखायनो नाथुरखौसो बासिग्रोदों बेयाव बानलु होबाय आं दायो नै संख्रि बानलु होबाय नैबे नाखौ दाबखा खालामनो नागिरदों जोंहा खारै होनानै माबायदि खालामोथाय खारैखौ फुनो खोमा ना खारै होनानै दाबखा खालामनो नागिरदों नाखौ नाफाम देलानो देग्लाय जोंहा दाबखा खालामना दोनसिगोन खारै होनानै नै ओंख्रिया मोनबायानो आंना संख्रि साखिनोसै जोंना बाबाया खारैजों नाजों ना गोरानजों लगायगासिनो नै दाबखा खालामनो माबायदि दाबखा खालामो आंबो रोङा नायदो लोगोफोर सोरबाफोर रोङाबा नों बेखौ बयामाव सोनानै दोनसिगोन आरो ओमफ्रायो नाफाम बायदि दसे साननैसो दोननानै बेखौ जानो हासिगोन आरो नाफाम बायदि哎呦我的妈！有人。